जेब्लायबो मोनसे बोलोगोरा बल गेलेग्रा हानजाया गल सोनो थाखाय थांखि खालामबाय थायो, गल सोनो थाखाय नाजायो आरो बै नाजानाय समाव बै बोलोगोरा हानजाया लोरबांथिखौ नागिरो जाहैबाय। बबे गाल फारसे लोरबांथिया दङ, बबे गाल फारसे बै अपोजिट साइडनि गेलेग्राफोरनि जिथु लोरबांथि, जिथु जुस खालामनाय, जिथु हेंथा होबाय थानाय, बबेथिं लोरबां जानानै दङ, जेथिंनो लोरबांखौ नुयो बै बोलोगोरा हानजाया बै साइडथिं थांनानै गलखौ सोहैयो। दावहा नांनायनि बेलायावबो बोलोगोरा हादरा बै गुबुन मोनसे हादरखौ बबेयाव लोरबांथि दं, बबेयाव लोरबांथि बेखौ नायबिजिरनानैसो दावहा नाङो। अनजायग्रा प्रियफोर, थिग बेबायदिनो नोंथाङा माब्लाबा सानफेरदों ने, मोदाया जोंखौ बोरै एटेक खालामो? बे जाहैबाय जोंनि लोरबांथिखौ नायगिरनानै मोदाया जोंखौ एटेक खालामो, सैताना जोंखौ नारसिमो। बर' ख्रिस्टियान सुबुंफोरनि, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय सुबुंफोरनि लोरबांथिया मा? बे लोरबांथिखौ सैताना टारगेट खालामो, नायगिरग्रोयो, बिनि उनाव सासे मानसिखौ फाबाव खोख्लैयो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आं एसे उल्थायै बाथ्राखौ बुंनो नागिरदों। सैताना जेरै जोंनि लोरबांथिखौ नायगिरो, फोथायारिफोरनि लोरबांथिखौ नायगिरनानै एटेक खालामो, सैतानहाबो माखासे लोरबांथिफोर दङ। आं दिनै बेखौसो नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। बे बाथ्राखौ साफ्रोमबो जुदि जों ख्रिस्टियानफोरा मोनथियोब्ला सैताना गोबां लोरबां जागोन। मानोना सैतानहाबो लोरबांथि दं, जेरै मानसिफोरहा लोरबांथि थायो, बबेबा हादोरफोरहा लोरबांथि थायो, माबा मोनसे नङा माबा मोनसेयाव गोबां मानसिफोरहा लोरबांथि थायो, हादोरफोरा लोरबांथि थायो, गासै बेसाद मुवाफोरावबो लोरबांथिया थायो। दा बै लोरबांथिखौ नायगिरनानैनो गासै खामानिखौ मावो। थिग बेबायदिनो सैतानहाबो लोरबांथि दं। दा बे लोरबांथिखौ जोङो मोनथिनांगौ। जेब्ला जोङो बिनि लोरबांथिखौ मोनथिगोन, जों अब्लाना सैतानखौ आरोबाव लोरबांथि खालामनो हागोन, बोलो गैयै खालामनो हागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो साफ्रोमनिसिमबो खावलायनो हास्थायदों, आंनि चेनेलाव जुदि सोरबा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो सानोब्ला बे भिडिअखौ जोंनि गोबां फोथायारिफोर, बिदा फंबायफोर, खुरमा बाहागोफोरा मोनथिनांगौ होननानै नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानायफोर, गोथार बाइबेलनि बायदिब्ला सैतानहा माखासे लोरबांथिफोर दङ, कमजरिफोर दङ। दा बे कमजरिफोरखौनो जोङो नायनो थांगासिनो दङ। सेथि सैताननि लोरबांथि, बेनो जाहैबाय सैथोनि मोखाङाव सैताननि जेननाय। डिफिट इन द फेस अफ ट्रुथ, सत्यता के सामने शैतान की हार। सैताना नंखाय आरो थगायनायनि बिफा, बेनिखायनो सैथोआ सैताननि थाखाय गेदेर लोरबांथि। जेब्ला जोङो सैथोआव थांनानै थायो, अब्ला जोङो सैताननि थगायनायनिफ्राय, नंखायनिफ्राय गाव गावखौ रैखाथि खालामनानै लानो हायो। बेनिखायनो जहननि 9:44 सिरिया ओरैहाय बुंदों, नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बादि मावनो नागिरो। सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा, जेब्लायबो बियो नंगौआव थाया, मानोना बिनियाव नंगौआ गैया। बियो नंखाय बुङो, नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै, मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा। जेब्ला साफ्रोमबो फोथायारिफोरा सैताननि बे नंखाय खायदा खालामनायखौ, नंखाय बाथ्रा बुंनो फोरोंनायखौ, थगायनायनि बाथ्रा बुंनो फोरोंनायफोरखौ, थगायनायफोरखौ जेब्ला जों साफ्रोमबो फोथायारिफोरा नेवसिगोन, नागारगोन, अब्लाना सैताना लोरबां जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जों नुनो मोनदों सैताना जिसु ख्रिस्टखौबो आनजाद लादोंमोन। जिसु ख्रिस्टखौ नंखाय मिसुलिया बाथ्रा बुंनानै आनजाद खालामदोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्टआ 40 दिन 40 हर उपबास थादोंमोन, बेनि उनाव सैताना जिसु ख्रिस्टखौबो आनजाद लादोंमोन। प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ बैयाव गासै इसोरनि बोसोनजों सैतानखौ फेजेनदोंमोन, सैथोजों फेजेनदोंमोन आरो बै समाव सैताना खारनो गोनां जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो दिनै सैतानखौ लोरबां खालामनोब्ला सैताननि जिथु सेथि स्किम, बे सेथि स्किम खामानियानो जाहैबाय नंखाय बुंहोनाय, थगायहोनाय, मिसुलिया बाथ्राफोर बुंहोनाय। बेफोरनि गेजेरजों सैताना बोलोगोरा जालांबाय थायो। दा बेयावहाय जोङो बेखौ दिनैनो नागारनि। दे दालाब्ला जों थांदोनि नैथि सैताननि लोरबांथिनि बिसय जोङो नायदोनि। बेनो जाहैबाय आरज आरो फोथायनाया सैताननि उल्थायै जोंनि थाखाय दाहाल जायो। प्रार्थना और विश्वास शैतान की विरुद्ध एक बाल है। प्रेयर एंड फेथ एज ए शील्ड अगेंस्ट शैतान। आरज आरो फोथायनाया सैताननि बिरुद खालामनो थाखाय, सैतानजों दावहा नांनो थाखाय मोनसे
गिदिर हाथियार सैताना जोंनि फोथायनायखौ लोरबां खालामनो थाखाय नाजाबायानो थायो नाथाय जेब्ला जोङो जोंनि फोथायनायखौ जिसु ख्रिस्टनियाव दोनबाय थायो जिसु ख्रिस्टखौ लानानै जोङो फोथायनायाव बोलोगोरा जालांबाय थायो अब्लाना सैताना खमजुरि जालाङो जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायखौ जोङो बोलोगोरा खालामो आरो जोङो जिसु ख्रिस्टनियाव आर'ज खालामनायखौ लाखिबाय थायो सैताना गावनो लोरबां जालाङो आरो जि सैताना जोंनि सायाव फोथायनायखौ लोरबां खालामनो नागिरदों आर'ज खालामनायखौ गैयै खालामनो नागिरो बै सैताना गावनो लोरबां जालाङो जेब्ला सासे फोथायारिया जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायखौ बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरा खालामगोन फोथायगोन आरो आर'ज खालामबाय थागोन सैताना गावनो नोंथांनि जिउआव जि खामानिखौ मावदोंमोन आंनि जिउआव जि खामानिखौ मावनो हास्थायबाय थादोंमोन बै खामानि मावनायनिफ्राय गावनो गोजान जानांगोन बेनिखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों 1 पिटर 5:9 फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेङा गसं मानोना नोंसोरो मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बादिनो सैनांदों अनजाग्रा प्रियफोर फोथायनायाव गोगोम जा जोंखौ इसोरनि बोसोना माखौ फोरोंदों फोथायनायाव गोगोम जा अब्लानो सैताना गावनो खारगोन बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ फोरोंदोंमोन जि प्रार्थना आर'ज खालामनाय आरो फोथायनायाव देरलांबाय था बोलोगोरा जालांबाय था जेब्ला जोङो आर'ज आरो फोथायनायाव बोलोगोरा जालांगोन अब्लाना जोङो सैताननि चाल चलन गासैखौबो जोङो खमजुरि खालामनानै होनो हागोन आरो जिसु ख्रिस्टआ बेखौ फोरोंदोंमोन नोंसोरो उपबास था आर'ज खालाम अब्लाना नोंसोरो जिउआव बोलोगोरा जालांगोन बेखौ जिसु ख्रिस्टआ फोरोंदोंमोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर जोङो मोनथिनो मोनबाय जे सैतानखौ बोरै लोरबांथि खालामनो हायो आरो सैताननि लोरबांथिया मा दे दानाबा जों थांदोनि थामथि सैताननि लोरबांथि बेखौ नायदोनि बियो मा गोथार जिउनि बोलोआ सैताननिख्रुइ बोलोगोरासिन पवित्र आत्मा का समर्थ शैतान से बलवान है The power of the Holy Spirit is stronger than Satan. जाय गोथार जिउआ जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनाव जिसु ख्रिस्टखौ मोनोब्ला साफ्रोम व्यक्तिनियाव थायो बे गोथार जिउनि बाथ्रा आरो बे गोथार जिउआ नंखाय सैताननि बोलोनिख्रुइ बोलोगोरासिन बयनिख्रुइबो बोलोगोरासिन बे गोथार जिउ सासे फोथायारिनियाव गोथार जिउ थानाया सैतान जिउखौ लोरबांथि खालामो आरो सैतान जिउखौ गोजान खालामो सैतान जिउखौ सासे फोथायारिनिफ्राय गोजान खालामो बहनहरो बे बिसयाव इसोरनि बोसोना 1 जहन 4:4 सिरिया एरैहाय बुंदों आंनि बिसाफोर नोंसोरो इसोरनि नोंसोरो नंखाय नाबिफोरखौ फेजेनबाय मानोना नोंसोरनियाव थानाय जिउआ संसारनि जिउनिख्रुइ बोलोगोरासिन तुम्हारे अंदर जो आत्मा है वो दुनिया के अंदर के शैतान से बड़ा है गोथार जिउनि थानायाव जिसु ख्रिस्टजों थोनहरजानाय जिसु ख्रिस्टजों सायख'जानाय जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा सोमोनांथाव खामानि मावदोंमोन बे गोथार जिउनि बोलोनि गेजेरजों आरो सैताननि गासै खामानिफोरखौ नष्ट खालामदोंमोन फोजोबना होदोंमन पौल आरो सिलास मोना बे गोथार जिउनि बोलोनि गेजेरजोंनो गोबां गिदिर गिदिर सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदोंमोन बेरामिफोरखौ सोखादोंमोन मोदाइफोरखौ हनदोंमोन सैताना सोनानै होनाय बेरामफोरखौ सोखानानै होदोंमोन सैताना लाना फैनाय आनजादफोरखौ गासैखौबो बे गोथार जिउनि बोलोनि गेजेरजों गासैखौबो धंस खालामदोंमोन जेब्ला पौल आरो सिलासमोन बेजों लोगोसे गोबां थोनहरजानायफोरा गोथार जिउनि बोलोजों सोमोनांथाव खामानि मावदोंमोन बे गोथार जिउनि गेजेरजोंनो गासै खामानिखौ मावदोंमोन अब्लाना सैताना गोबां लोरबां जादोंमन आरो साफ्रोम फोथायारिफोरा देरहासार जानायखौ मोननो हादोंमोन अनजाग्रा प्रियफोर दिनैबो जोंनो बे गोथार जिउखौ होदों दा बेयावखाय जोङो सैताननि जेङा गसंनि दे अब्ला प्रियफोर जोङो ब्रैथि सैताननि लोरबांथिनि बाथ्राखौ जों नायदोनि बेनो जाहैबाय गुरै आरो दद्र'आ सैताननि रागानि उल्टा विनय और नम्रता शैतान की घमंड का विरोध है Humility counteracts Satan's pride. सैताननि गिबि फाप मावनायानो जाहैबाय घमंडीमोन गावखौ दुगा दिन्थिनाय गावखौ बोलोगोरा दिन्थिनाय बे घमंडीनि थाखायनो दुग्गांनि थाखायनो इसोरनि उल्टायै बिरुद खालामदोंमोन दुगायै इसोरनि जेङायै गसंनायखाय इसोरा बिखौ सोरगो रायजोनिफ्राय पृथिबियाव बुहुमाव गारहरबाय नारख्लायहरबाय आरो नरक रायजोखौ बिनि थाखाय थामथिम खालामबाय आरो बे गासै खामानिया जादोंमोन बिनि घमंडीनि थाखाय बोलोगोरा जानायनि थाखाय गावखौ बोलोगोरा दिन्थिनायनि थाखाय बेनिखायनो सासे फोथायारिया जेब्ला दद्र नम्र गुरै जायो अब्लाना सैताना गावनो जेननो गोनां जायो सैताना गावनो लासैनो खारनो गोनां जायो मानोना सैताना फोथायारिफोरनो माखौ सोनो नागिरो गुरैनि उल्था गोरा दद्रनि उल्था रागा गोरा प्राउड दुगा
घमण्डी बेफोरखौ सोना होनो हास्थायो। नाथाय जेब्ला सासे फोथायारिया जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों दद्र जायो, गुरै जायो, अब्लाना सैताना गावनो लोरबां जायो आरो गोजान जायो। दद्र आरो गुरै जानाया सैताननि उल्थायै खामानि मावो आरो सोरबा सासे बेक्तिया जुदि घमण्डी खालामोब्ला बेयावनो सैताना खामानि मावो आरो बोलोग्रा जायो। बेनिखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों 1 पिटर 5:10 बेनिखायनो नोंसोर इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङाव था, नांगौ बोथोराव बियो नोंसोरखौ फोजौगोन। बे गासै बाथ्राफोरखौ जोङो जिसु ख्रिस्टनियाव नुनो मोनो। जिसु ख्रिस्टआ गावनो दद्रमोन, गुरैमोन आरो बे दद्र आरो गुरैनि गेजेरजोंनो गासै सैताननि गाज्रि खामानिफोरखौ जिसु ख्रिस्टआ फेजेन होनानै जोंनो दिन्थिदों। सैताननि घमण्डीखौ सिफायनो थाखाय एबा लोरबां खालामनो थाखाय एबा फेजेननो थाखाय सासे फोथायारिनियाव नम्र, गुरै, दद्र थाब्लानो सैताननि बे घमण्डीखौ जोङो सिफायनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, दे दानाब्ला जोङो जोबथा बाथि सैताननि लोरबांथिखौ नायदोनि। बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनजों सैताननि जेननाय जायो। परमेश्वर की वचन से शैतान की हार होती है। गॉड्स वर्ड डिफीट्स शैतान। इसोरनि बोसोनानो सैतानखौ फेजेननो हानायनि बयनिख्रुइबो देरसिन हाथियार। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ गावनि जिउआव बाहायगोन, इसोरनि बोसोनखौ जोङो देहेन खालामगोन, इसोरनि बोसोन बायदि जोङो जेब्ला सोलिगोन, सैताना गावनो लोरबां जागोन आरो गावनो साइड जानो गोनां जागोन। जेब्ला फोथायारिफोरा इसोरनि बोसोन बायदि जिउ खुंगोन, अब्लाना सैताननि बै नंखायखौ सोनो नागिरनाया, दुगाखौ सोनो नागिरनाया, सैताननि जिथु परिकल्पना स्किमफोर दङ, बैफोर गासैबो खामानि होनाय नङा। बैबायदि समाव सैताना गावनो लोरबां जालांगोन। बेनिखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों इफिसुसारि 6:17 आरो इसोरनि होनाय बासायजानायनि सोरनि थुफिखौ गानदो आरो गोथार जिउनि होनाय इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बादि बाहायदो। और तलवार जो पवित्र आत्मा की है वो है परमेश्वर का वचन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोनखौ बेयाव थुंग्रि होननानै मुं होदों, थुंग्रि होननानै बाहायदों आरो थुंग्रिनि खामानिया मा? बे थुंग्रिनि खामानियानो जाहैबाय दावहायाव बाहायनायनि थाखाय, दुश्मनखौ दाननायनि थाखाय, आरो जोंनि दुश्मना जाहैबाय सैतान। आरो बे सैतानखौ दाननोब्ला इसोरनि बोसोनखौ जोंनियाव नांगोन। इसोरनि बोसोननि गेजेरजोंसो जोङो सैतानखौ लोरबां खालामनो हागोन। प्रियफोर, इसोरनि बोसोनखौ जिउआव लागोन, इसोरनि बोसोन बायदि सोलिगोन, इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जोङो सैताननि मोनबा लोरबांथिखौ नायबाय। बेनि गेजेरजों जोङो मोनथिनो हादों सैताना बोरै लोरबांथि जायो। दा बेयावहाय प्रियफोर, जिखौ इसोरा जोंखौ खालामनो होदों, जि बोलोखौ जोंनो होदों सैताननि उल्थायै गसंनो थाखाय, बै बोलोफोरखौ जोङो लानांगोन। आरज खालामनाय, इसोरनि बाथ्राखौ देहेन खालामनाय, गोथार जिउनि बोलोजों जोङो थानाय, दद्र आरो गुरै जानाय, बेफोर गासै खामानिखौ जेब्ला मावगोन, अब्लाना सैताना जों फोथायारिफोरनि सायाव हाबि जानो हानाय नङा, जों फोथायारिफोरनि सायाव खामानि मावनो हानाय नङा। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना आरोबाव भिडिअखौ मोजांसिन बुजिनो हास्थायदोंब्ला आरो रिपिट नायगोन, बेनि उनाव नोंथांमोना बैफोर बाइबेल सिरिफोरखौ लानानै गावनोबो देहेन खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। जोबनायाव बयनिसिमबो जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।